गेलेमु मोजां मोनग्रा लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों चिरां जिल्लानि सान्तिपुर हालामनि सिमला बागान रंजालि क्लाबनि बानजायनायाव फुटबल बादायलायनायखौ मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जागायजेनो। बे फुटबल बादायलायनायाव बिटिसिनि गेलेमु बिफाननि CHT आरो चिरां जिल्लानि DSO जस्नाबती बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बे फुटबल बादायलायनायखौ बेखेवना होयो बिटिसिनि गेलेमु बिफाननि नेहादारि दीपिका नन्द हाजरिका, रुनिकाटा बुधबार क्लाब आरो दादगारि हाथिसार हिमालय क्लाबनि गेजेराव गिबि बादायलायनायखौ थांनाय समबारखालि जागायनाय। बे दावबायनाय हाबाफारिखौ गासै 2 साननि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बेखेवजेननाय फुटबल बादायलायनायाव रुनिकाटा बुधबार फुटबल क्लाब दादगारि हाथिसार हिमालय क्लाबनि हेंथायै ट्राइबेकाराव 4 गलाव देरहासार जानो हायो। बे गामियाव जोंहा मोनसे रेजिस्टार क्लाब दङ, सिमला बागान रंजालि क्लाब। बियो 1986 आव गायसनजानाय मोनसे रेजिस्टार क्लाब। दा बेवहाय जोंहा गोबां गेलेगिरि दङ। बे गेलेगिरिफ्रा बुंनो थाङोब्ला चिरां जिल्ला सुपार लिगआव थाम्स 2 देरहानानै आसाम लिग गेलेनो सुबिदा मोनदोंमोन, नाथाय गोबां रांखान्थिनि हालोदाव गोलैनानै जोङो आसाम लिगखौ गेलेनो हायाखै। दा जोङो ओरैबायदि नाजादों, बिनि अनगायै जोंनाव गोबांथार फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा गथ'फोर जेनेरेसनफ्रा फैगासिनो दङ। बिसोरनि उनाव जाहाथे बिसोर साबसिन गेलेनानै गोजौ फारसे गेलेनो हानायनि नोजोरजों जों बे खेलाखौ दिनै होनाय जादों आरो। देरहानायनि बान्थाया जाबाय 28 इंसि ट्रफिया, ओमफ्राय जेननायना जाहैबाय 24 इंसि। बेजों लोगोसे देरहानाय उइनार्स टीमनो 15,000 रां आरो रानार्सनो 10,000 रां जोङो हरनो थांखि लादों। लोगोसे बाहाय 20,000 दा बेजों लोगोसे जोङो बेस्ट स्करारफोरनो मोनफा जोङो बान्था जोङो हरनो लादों। फाइनाला जोङो 17 तारिखआव लादों। दिनै जागायजेननाय खेला जाहैबाय बुधबार जाफुंसार क्लाब रुनिकाटा भार्सेस दादगिरि हिमालया क्लाब, बिथांमोननि गेजेराव दिनैनि खेलाया जादों। आं ओरैबायदि लुगैदों, जोङो जेब्लाबो फुटबलखौ जोङो गेलेनो मोजां मोनग्रा हिसाबै जों नाजाबोबाय थादों। जोंनि खनाना गामिनिफ्रायबो सोरबा सासे गोजौ लेभेलाव गेलेहैनो हानानै गावनि आथिङाव गाव गसंथानो हानायनि खाबुखौ जाहाथे मोनहैयो खोमा, बे नोजोरखौ जों लाबाय थादों। खोब दुखुनांथाव बाथ्रा, आं दहायनो माखासे बाथ्राखौ बुंखादों। जोंनाव गोबां गेलेगिरिफोर दङ, मोजां गेलेग्रा। दिनै रांखान्थिनि बेबायदि दुर्बलतानि थाखायनो जोङो गोजौ लेभेलाव गेलेनो दैथायहरनो हायाखै। बेनि थाखाय जोङो नाजागासिनो जों इयुनाव माबाफोर खालामनो हायो नामा। आरो जों बुंबोबाय थादों, दिनै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैहाय बायनानै थांबाय। गोदान सरकार दिनै फैबाय बिटिआर। बेयावबो जोङो गोदोथ' जोङो सुबिदा लानो हाखायाखिसै, बुंसेयाव जायाखै जेबो सुबिदा। एबार जोङो माबा मोनसे मोनो खोमा गभर्नमेन्टनिफ्राय, बे नोजोरखौ जोङो लानानै खामानि मावलांनो जोङो आवगायगोन जौगानायनि थाखाय, जाहाथे उनाव साबसिननिफ्राय हामसिन जाहैनो। दाथ' जोङो कचिं होगासिनो दङ। गोबां सोरबा माने बिमा बिफाया बादा होयो, गेलेनो नाङा मानो नाङा, बेफोरबायदि माबा मोनसे दं नामा? केरियार जाया माया होनना। औ जोंबो बुंबोबाय थादों, फुटबल गेलेनायजोंबो जोङो जिबनखौ दानो हायो होननानै जोङो खावलायबाय थादों गारजेनफोरखौ। दा बिनि थाखायनो जों देग्लाय माने फुटबल कचिं जोङो कचार लायनानै जों कचिं होदों। जोंनि थाखाय एक्चुअलि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि थाखाय बे जोबोद गोनांथि बाथ्रा। मानोना कभिड जानायनिफ्राय 2020निफ्राय जेबो खेला गैयामोन। इभेन सरकारि भाबै जोंहा डिपार्टमेन्टआ दाबो जेबो कन्टेक्चुयेल गेमखौ जों कन्डाक्ट खालामनोनो मोनखायाखै, दाबो पारमिसन गैया। अनलि नै दाख्लैसो 3-4 जाबाय नन कन्ट्रेक्चुयेल गेमफोरखौ एलाउ खालामबाय कचिंनि थाखाय। गतिके बिनि गेजेरावबो नोंसोर मोनसे NGO हिसाबै सालबारियाव जेनेबा नोंसोरनि क्लाबाव रंजालि क्लाबा जे एरेन्ज खालामबाय, बेखौ मोनसे NGO हिसाबैसो खालामनो मोनदों। नाथाय जोङो डिपार्टमेन्टेल हिसाबै गभर्नमेन्टनिफ्राय जों दाबो खुंनो पारमिसन गैथ'वा। मानोना कभिड बेरामा ओरैबायदि गाज्रि बेराम, बे बेमारा दाबो जोबथ'वाखै, जोंखौ नागारनानै थाङाखै। गतिके बिनि खफावनो जोंबो दाबो दंगासिनो दं।
नाथाय जोंनिफ्राय गामि सिंनि गेजेराव बहुत खेला जागासिनो दं आरो जों हागौमानि बेरायगासिनोबो दं नै साननैसो उनाव आरो बिजनियावबो बेबायदिनो प्रग्राम लादों बाहायबो जों नुजाहैनोसै जोंनि उद्देश्यआ मा बयखौबो माने उत्साह बर्धन खालामनाय बयखौबो एनकारेज खालामनाय जाहाथे जायफोर अर्गेनाइजार एक्चुअलि ग्रासरुट लेभेलाव बेबायदि गामि गोथौनिफ्रायनो अर्गेनाइजारफ्रा कम्पिटिसन खुङो बेनिफ्रायनोथ' प्लेयार मोजां ओंखारलाङो नङा होमबा दासो आं मोजाङै मिन्थिनो मोनबाय जे जोंनि गेजेरावनो सासे गथ' गलकिपार हिसाबै गेलेगासिनो दं बे नेशनेल केम्पआव सेलेक्सनाव ट्रायल सेलेक्सनाव चान्स मोनबायमोन बे बिराद गिदिर बाथ्रा बियो मानोना फुटबल गेमा मोनसे टीम इभेन्ट इन्डिभिजुवेल इभेन्टआव मोजां पारफरमेन्स खालामबा डाइरेक्टलि आइडेन्टिफाइ जायो आरो डाइरेक्टलि चान्स मोनो जायहा मोजां पारफरमेन्स खालामनो हायो बेखौ रावबो थगायनो हाया दोनखोमानो हाया खिन्थु टीम इभेन्टआव एसे प्रब्लेम जायो सोरबाबा मोजां गेलेबा ग्रुपनि गेम नालाय सोरबा मोजां गेलेदों सोरबा मोजां गेलेयाखै बिदियाव माने साफा सानैनि गोरोन्थियावनो गुतै टीमानो बेक जानानै थायो बिनि गेजेरावनो जुदि जोंनि नैबे ओनसोलनिफ्राय सासे गथ'आ जुदि नेशनेल ट्रायल केम्पआव सेलेक्सन मोनदोंमोनबा बेथ' बिराद गोनांथि बाथ्रा नाथाय बे एनजिअफ्रा आरो गामिनि रायजो राजा जाय सिनियर गार्जेन बिथांमोननि जोबोद दायित्व दङ जेरै न'खराव बिमा बिफाहा गावनि फिसाफोरनि थाखाय दायित्व दङ मोजां फोरोंलांनांगौ लेखा फरायनांगौ बेखौल' जों सिन्था खालामो दानि जुगाव स्पर्ट्स खुंलांनायाबो नोंसोरनिनो दायित्व मानोना स्पर्ट्सआ ओरैबायदि मोनसे मोजां बुस्थु जोंना गोदो बे खोथाखौ रायजो राजाफ्रा बारा एथबां सिन्था खालामामोन बुजियामोन रायलायामोन माने गोदो माबायदि बुंनाय जायोमोन खेला गेलेनाङालै बाबामोन खेला गेलेनानै मा जानांगौ मोजाङै फराय साख्रि मावनांगौ खेला गेलेबा ओंखाम मोनजाया बिदि होनोमोन खिन्थु दानि जुगा बिदि नङा दा प्रमान खालामबाय नै दाख्लैसो नोंसोर बयबो मिथियो लाभलिनाया अलिम्पिकनिफ्राय जोंनि थाखाय मेडेल लानानै फैबाय नङा होमबा बे कत' गोनांथि बाथ्रा बेबो गामि गोथौनि सासे सिख्ला न'खर गोरिब न'खरनि हिन्जावसा फिसामोन बिराद खस्थ' खालामनानै बे दिनै जुगायाव ओरैबायदि नाम लाबोबाय गुतै वर्ल्डआवनो नङा होमबा जोंनि गेजेरावबो बिदिनो ओंखारनो हागौ बेखायनो आं गार्जेनफोरखौ खावलायहरो आंनि रिकुवेस्ट बयबो जाहाथे जाय गथ'फोरनाव मोजां पारफरमेन्स नुयो बिसोरखौ आरो उत्साह होनानै सापर्ट होनानै मोजां मटिभेसन होनानै जाहाथे बेखौ दावगालांनायाव जाहाथे सहाय खालामो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बयखौबो आर'ज गाबो जाहाथे इमार्जिं दा स्पर्ट्स स्टारफोर दं आप टु 20 इयार आं बेखौनो बुंगोन दानि जुगा स्पर्ट्सनि जुग दा बयबो मिन्थिजोब्बाय दा टेक्न'लजिया ओरैबायदि डेभेलप जाबाय जायनि थाखाय बयबो गामि सिं गोथौआवबो जोङो बबेहाय मा जागासिनो दं स्पर्ट्सनि फिल्डआ माबायदि बेखौ जों मिन्थिगासिनो दं स्पर्ट्सआ नट अनलि फिजिकेल फिटनेसखौ लाबोयो फिजिकेल फिटनेसनि लोगोसे मेन्टेल स्पिरिचुवेल ससियेल गासिबो फिटनेस गासिबो थाखोआव माने डेभेलप खालामो मोनसे ससाइटिखौ मोजां खालामनांगौबा बे ससाइटियाव स्पर्ट्सआ गोनां जानांगोन बयबो स्पर्ट्स गेलेनांगोन मानोना ए साउन्ड बडि किप्स साउन्ड माइन्ड माने देहाया मोजां जाबासो जोंनि सिन्था सरसायाबो मोजां जायो देहा सोलेरा बेराम जाबा जोंनि सिन्था खालामनायफ्रा बारा मोजां जाया बेखायनो जों देहा सोरसाखौ मोजां लाखिनो थाखाय मा खालामनांगोन स्पर्ट्स गेलेनांगोन स्पर्ट्स गेलेबानो जुदि जोङो खारनाय बारनाय बेबायदि फुटबलानो गेलेथारनांगोन बिदि खोथा नङा खिन्थु जोंनि देहा सोलेरखौ मोजां लाखिनो थाखाय जों मोजां एक्सारसाइस खालामनांगोन थाबायनायाबो बिराद मोजां बेजों जोंहा फैसायाबो रांखावरियाबो बासायो मानोना जायफ्रा प्रेक्टिस खालामो देहा सोलेरनि थाखाय सिन्था खालामो बिसोर डाक्टारनाव थांनाङा नङाबा जायफ्रा देहा सोलेरखौ सिन्था खालामा उन्दुनानै थायो बेरायनानै थायो जिरायनानै थायो बिसोरा फट करि बेमार आजार हमो आरो बेमार आजार हमबा जोंनि खामायनाय फैसाया बे रांखावरिया डाक्टारनावनो थांजोबो नङा होमबा गतिके आं बुंगोन जे दानि बे यां जेनेरेसनखौ बिसोरो जाहाथे फार्स्ट अफ अल गावखौनो गाव मोजां मोननो सोलोंग्रोथोंसै फार्स्ट अफ अल गावखौ मोजां मोननाय माने गावनि देहा सोलेर गावनि भबिष्यत गाव मा खालामबा गावनि मोजां जागोन बे सिन्ताखौ खालामनो रोंगोन बिसोरो देहा मोजां जागोन साइस्थ' मोजां जागोन साननाय हनाया मोजां जागोन होमबानोथ' जोंना ससाइटिया मोजां जागोन नङा होमबा बयनिबो जुदि देहा सोलेर मोजां थायो साननाय हनाय मोजां थायो फरायनायफ्रा मोजां थायो होमबानोथ' जोंना ससाइटिया अट'मेटिक डेभेलप जालांबाय आरो खालामनानै खालि गावनि थाखायल' नङा ससाइटिनि थाखाय जोंहा बयहाबो दायित्व दङ
जोंनि दायित्वखौ साननानै हारिनि थाखाय मा दायित्व दङ समाजनि थाखाय मा दायित्व दङ बेखौ सिन्था खालामनानै जाहाथे बयबो सेस्था खालामो आरो आवगायलांनो नाजायो गाज्रि बुस्थुफोरखौ मबाइलावनो टाइम पास खालामो बहुतानो मबाइलाव जों मोजां खोथाबो सोलोंनो हायो खिन्थु गाज्रिखौ दोनथ'नानै जों जुदि मबाइलखौ गुड इउजाव लाबोनो रोङोबा होमबा जोंनि थाखाय बहुत मोजां जागोन बेखौनो आं बुजायहरो बयखौबो समय जाहाथे नस्थ' खालामा आरो मोजाङै गावनि समायखौ सदुपजग माने मोजां इउज खालामनानै जाहाथे गाव जिबनखौ मोजां खालामनो थाखाय नाजालाङो बेखौनो आङो मेसेज हरो